खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 14 जुलाइ 2023 बारायजाबाय शुक्रबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। माजुलि जिल्लानि सिङाव थानाय गगन गामिनि सासे 85 बोसोर बैसोनि बैसोगोरा सुबुङा बुरलुंबुथुर दैमानि रुगुङाव दुगैबाय थानाय समावनो दैमायाव गबनानै अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय बैसोगोरा सुबुंनि मुङा जाबाय भगेश्वर बरा। साहा बागाननि सिङाव थानाय फरायसा आरो फरायसुलिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सफैदों आरो बे खौरांखौ आसाम सोरखारा फोसावदों। साहा बागाननि सिंनि फरायसालिफोराव सानजौफुनि जाग्रा ओंखामाव सप्तासेयाव सासे फरायसानो दैथाम दावदै होनाय जासिगोन होननानै आसाम सोरखारा फोसावनाय जादों। डिब्रुगड़ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय लक्ष्मीनगर ओनसोलाव सासे 60 बोसोर बैसोनि गाइखेर फानग्रा दुथां सुबुङा सासे 13 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामनायनि जाहोनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दायनिगिरि दुथांनि मुङा जाबाय धीरेन दत्त। गथ'आ जेब्ला न' सिङाव हारसिं दंमोन अब्लानो दुथां बोराया खाबु लानानै हमख्र' खालामनानै हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामदोंमोन। उनाव हिनजावसा गथ'आ गावजों जानाय गासैबो जाथायखौ बिमा आरो बिफानो खोन्थानायनि उनाव न'खरनि मानसिफोरा पुलिसनि केस होनायनि उनाव दायनिगिरिया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। तिनसुकिया डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय राबारबारि गामि ओनसोलाव सासे 35 बोसोर बैसोनि सुबुंखौ गावनि असे लोगोआनो गोबौवाथिरजों दांख्लाब सुख्लाब खालामनानै इनाय बुथारदों। बुथारजानाय लोगोनि मुङा जाबाय बाटलु मुरा आरो बुथारग्रा लोगोनि मुङा जाबाय उमाकान्त भुयान। उनाव तिनसुकिया पुलिसा गासैबो जाथायखौ खौरां मोननायनि उनाव दायनिगिरिखौ एरेस्ट खालामनाय जादों। नाथाय उमाकान्तआ गावनि असे लोगोखौ मानि जाहोनाव बुथारखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। नाथाय बिसोर सानैनि गेजेराव नांलाय खमलाय जादोंमोन। गुजरातआव सासे 2 बोसोर बैसोनि गथ'खौ लामानि सैमा फालोआ अरथारना बुथारदों। गुजरात रायजोनि मरबीआव हानि मुवा बेसाद बानायग्रा जायगायाव बा फेक्टरियाव गथ'आ हारसिं गेलेबाय थानाय समाव बे जाथाया जादों। गथ'खौ गथ'नि न'खरनि मानसिफोरा एबा गथ'नि बिमा आरो बिफाया हारसिं गेलेनो होनानै फेक्टरियाव खामानि मावगासिनो दंमोन। बेहायनो बे जाथाया जादों। रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनांगौ। रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामाब्ला एनएलएफबि आफादा जेबो सावराया। जेब्लासिम बिथाङा उदां जाया अब्लासिम एनएलएफबि आफादा दाबिफोरखौ लानानै रावजोंबो सावराया होननानै एनएलएफबि आफादनि गाहाय नेहाथारि एन पान्जारी बिथाङा रोखा बुंथिदों। फालिदों आरो बे नैथि मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनाय जोंनि एनएलएफबि आफादनि माहारियारि खैफोदखौ जोङो आद्रायै बेखेवनाय जादों। मानोना बिथांमोनखौ मान आरो सन्मान होनाया जों गोथाङै थालांनाय दावहारु लोगोफोरनि बे गिदिरथार बिबान होननानै आं सानो। बेखायनो जोङो एनएलएफबि आफादा जोंनि माहारियारि खैफोदखौ आद्रा बेखेवनाय जादों। बे नैथि मुंख्लं सानखौ उदालगुरिनि सनाय एनएलएफबि डेजिगनेटेड केम्पआव फालिनायनि अनगायैबो जोंहा हरैहाय सोनाबाव क'क्राझारनि सान्दामारि एनएलएफबि डेजिगनेटेड केम्पआवबो बेखौ फालिनाय जादों। दा आं दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो सरकारखौहाय डिमान्ड खालामनो सानो जे जोंनि जि समस्या बे समस्याखौ जेसेबां हायो एसेबांनो समाधान खालामनो हाथों आरो लोगोसे जेलाव थानाय एनडिएफबिनि फाउन्डार चेयारमेन रन्जन दैमारि सार बिथांखौ थाबैनो हगारनानै होनांगौ। मानोना एनएलएफबिनि जि समस्याफोर दं एनएलएफबिनि जिफोर डिमान्डसफोर दं बे दाबि दावाफोरखौ जोङो रन्जन सार बिथांखौ लाफानानैसो जोङो सावरायनो होननानै जोङो जेब्ला हाग्रानिफ्राय फैजेनदों अब्लानिफ्रायनो जों बुंबाय थादों। दा बेखायनो जेब्लासिम रन्जन सारखौ बख'वा जेब्लासिम रन्जन सारखौ रिलिज खालामा अब्लासिम जों एनएलएफबि आफादा दायो जेरैबायदि दं बिदिनो थाबाय थागोन आरो बिथाङा गैयाब्ला जोङो जोंनि डिमान्डस आरो जोंनि इस्युनि सायाव जों सावरायो। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।